हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे जोबोर दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, बर' सावथुन मुलुगाव जोंहा मोनसे जोबोद गेदेर खहा जालायबाय। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय मस्ट कमेडियान बिथां पेटेन ब्रह्म एबा रामसिं गेदलाया आरो बे बुहुमाव गैलिया। लोगोफोर, जोबोर दुखुनांथाव खौरां। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोब्राबै लोमजाबाय थादोंमोन, नाथाय बिथाङा थांनाय मोनानि 6 रिंगासोआव हरखाबै जों बयखौबो लोगोसेनो न'खरखौ दुखु होनानै बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। लोगोफोर, बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बिथाङाबो सासेमोन। बिथाङा गोदोनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगाव गोबां खामानि मावबोदोंमोन आरो फाव खालामबोदोंमोन। बिथांनि गोबाव समनिफ्राय बर' सावथुन मुलुगाव फाव खालामबोनाय गोबां सावथुनफोर आरो एलबामफोरखौ जों गोबां नुनो मोनबोदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथोंसै, बेखौनो इसोरनि सेराव आरज गाबहरनाय थाबाय। बिथाङा सासे जोबोद एक्सपार्ट फेस्ला फावगिरिमोन। बिथांमोन बायदि एक्सपार्ट फावगिरि जोंनि गेजेराव गोबां खम, बेनिखायनो जों गोरबोजों बिथांनिसिम दुखु मोननाय फोरमायहरबाय। लोगोफोर, लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।